जोंनो पिक माने अमा फिसा नांगौ तो गतिके 1 लाख अमा फिसा बहननायनि थाखाय जिखिनि हाबाफारि दङ बे हाबाफारिया अलरेडि सोलिगासिनो दङ सरकारा गोबां खामानि मावगासिनो दङ बेखौल' रायजोफ्रा गोसोआव लाखा फैगौ 20 तारिखआव जोंनि बिटिआर सरकार बिजेपि आरो इउपिपिएलनि 2 बोसोर जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय क'क्राझाराव जोङो गिदिर मोनसे सेलिब्रेसन पार्टिनो थांगासिनो दङ आरो दिनै थिग बिदिनो 20 तारिखनि बिफर 20 तारिख जोंहा प्रत्येकटा ब्लकआव मोनसे वार्कशप कन्वेन्सन सोलिगासिनो दङ आरो बेनिनो दिनै सुक्लाय सेरफाङाव बे हाबाफारियाव आं बाहागो लाफैदों मोजां मोनदों गोबां मानसि बेवहाय फैदों आरो वार्कशपआव गावबा गावनि जि जेंना रायजो सिबिनायनि बे माखासे खोथाखौ जोंजों शेयार खालामबायदों आरो आसा खालामो फैगौ समाव सुक्लाय सेरफाङा इउपिपिएलनि केन्डिडेट जोंहा बेयाव थिखोनानै हरनो हागोन खारन थांनाय बाराव जों बेयाव लुजार जादों बेफोर हाबाफारिखौ जों गोसायै सावरायलायदों दायो बिटिआर सोरखारा जे नोंथांमोननि सोरखारा रायजो राजानि थाखाय बेसेबांसो जौखोन्दो खामानि मावनो होनाखै जोङो आगोलावनो होनखादों जे जों सोरगोआव थांनाय बायदि लामा जोङो बिटिआरनि रायजोनो देखायगोन आरो जों बेयाव 100 स्पिडआव खामानि मावगासिनो दङ बिनि प्रमानखौ रायजो राजाया मोनगासिनो दङ दिनै हाजार सुबुङा सार्कोल अफिसाव गावनि हाखौ गावनि नामाव लिरनानै लागासिनो दङ आरो माइनि दामा 500 थाखानि जायगायाव 850 थाखायाव दिनै माइखौ फानगासिनो दङ बे फंनै खोथाजोंनो बिटिआरनि रायजोआ गासैखौबो हमदांनो हायो जे जों सोरगोआव गाखोबाय जाख'नाय जायो नोंथाङा जिहेतु जाख'नायनि बेलायाव नोंथांखौ गोख्रों जिहेतु सोंखारिनायखौ नुबाय थादों बे बिथिङाव नोंथाङा आंखौ जाख्ल'नायखौ आं खोनाफेराखै आसलते सोर बुंदों आं मिथिया खारन आङो जाख्ल'नो होननानै फैयाखै आंनाव गोबां दंखायो आरो आंनि जिउआव जेसेबां रां खामायदों बेखौ आं जाजोबनानै फोजोबलांनो हाखाया जिहेतु नोंथाङा मोनफ्रोमबो जिहेतु आयेन बेरेखा खामानि जानायखौ जिहेतु गोख्रोङै नायबिजिरगासिनो बे बिथिङाव नोंथाङा बेखौ आङो बेखौ बुंनांगोन जोंनि बाक्सा ओनसोलाव स्पेसियेलि तामुलपुर ओनसोलावबो आं मिथिदों माने गोबां माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेरैबायदि खामानि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै बेनिखायनो फरेस्ट गार्डआव जोङो दाख्लैसो केबिनेटआव मोनसे सावरायखांबाय नैबे फैगौ जानुवारि दानाव गोबां माने फरेस्ट गार्ड एपइन्टमेन्ट होनाय जागोन आरो फरेस्ट गार्डनि खमिनि थाखायनो माने बाला अन्थाइ सिखावफ्रा दाबो माने अन्थाइ बाला आरो हा बेफोरबायदि माने बुस्थुखौ खावनानै लांनो हागासिनो दं आरोखि फैबाय थानाय समाव बिटिआरनि जे रायजो राजानि थाखाय मा थांखि लाबावदों गोदान आसनिनि सिगाङाव जोङो गोदान आसनिनि नामाव जोङो अलरेडि अमा मिसना खोब स्पिडआव सोलिनानै दङ माल्टिप्लेयार जि जोंहा बे प्रडाक्सन खालामनायनि जि माने प्लेयार्सफोर दं बिथांमोना अलरेडि हाबाफारिखौ मावगासिनो दङ आरो बेनिफिसियारिफोरखौ उइथिन दा मार्च जोङो 1000 माने पिक मिसननि बेनिफिसियारिफोरनो जों होनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे गड मिसन दङ आरो आंनि डिपार्टमेन्टआव स्पेसियेलि जोङो डायरि डेभेलपमेन्टआव जों मिसन लानाय जादों बे गासैबो मिसना फैगौ मार्च दाननि आगोल माने रायजोफ्रा बे हाबाफारिफोरखौ मोनदां थांगासिनो दङ आरो जों एसे आगोलावसो बुंनाय बायदिनो जे जोंनि बिटिआराव थानाय गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो रांखान्थियारि जौगाहोनायनि थाखाय जोङो गुजरात आरो राजस्थान हारियाना बे मोनथाम स्टेटजों मोनसे सिस्टेमाव फैनानै जोङो बै हादोरनि जायफोर माने बेफारिफोर दङ बिथांमोनखौ जोंनि नैबे हालामाव लागायनो थांगासिनो दङ खामानि मावनो थांगासिनो दङ आरो बेजोंनो जोंनि बिटिआराव थानाय जि लाइमोनफोर साख्रिनि जि आंखाल जानाय जाहा सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोना बे हाबाफारियाव हाबजोबनो थांगासिनो दं आरो गोबां मानसिफ्रा जिहेतु सोंलु खालामबाय थादों जे पिक मिसन बा गड मिसनाव बेसेबां जिहेतु लाइमोनफोरा जौगानो हाखो होननानै ना सोंबाय थानायनि जाया आं एसेल'सो बुंखाबाय पिक मिसना अलरेडि बेयाव बहुद गोबां रोखोमनि खोलोब दङ मोनसे खोलोबा अलरेडि स्टार्ट जानानै दङ जायखौ जों प्रडाक्सन सेन्टार होनो खारन सानसेयाव 1 लाख जोंनो पिक माने अमा फिसा नांगौ तो गतिके 1 लाख अमा फिसा बहननायनि थाखाय जिखिनि हाबाफारि दङ बे हाबाफारिया अलरेडि सोलिगासिनो दङ बिनि उनावसो बेनिफिसियारि लेभेल बेयाव 3rd लेभेल दङ गतिके मानसिफोरनि सोंनायजों बहुद माने मोनथिनांगौ बेबायदि खोथाबो गैया सरकारा गोबां खामानि मावगासिनो दङ बेखौल' रायजोफ्रा गोसोआव लाखाथों